जारिमिन जारिमिन मा जाखो जारिमिना आंखौ मायबा गाज्रि मोनबाय नामा बियो मानो माथो होबाबो माथो होआलासिनो थांखो बियो आं दिनै जारिमिना मोजां मोननाय मैगंखौ संदों जारिमिना मोजां मोनलायगोन जारिमिन फैबाय नों जारिमिन आं दिनै नोंनि मोजां मोननाय मैगंखौ संदों जालांदो संखांबाय आं जालिया नाथाय जारिमिन खोनासंलाय जारिमिन मा जाखो जारिमिना आंखौ मानो बेबायदि सैया सैया खालायबाय दं आं मायबाफोर गोरोन्थि मावफ्लांबाय नामा मानो बेबायदि खालायखो बियो हमनानै मोनासै आंजों मोजाङै रायज्लाया आंनो सम होआ आंनि संनाय ओंखामखौबो जानो बाग्रा जाबाय बियो मानो बेबायदि खालायदों बियो इसोर आं मोनथियाव आंहा माबाफोर गोरोन्थि जाफ्लांदों नामा नों माब्ला आंखौ लांगोन आंखौ नोंसिनि न'आव लांगोन होननाया माब्ला लांगोन बेसेबा सम बारलांबाय लांगोन र' मा लांगोन र' बिलाय ना हिन्जावनि सिगाङाव खुगाखौनो खेवनो हाया बिब्दि नङालै माथो होनब्लालाय बिब्दि नङाब्लालाय हायाबा बुं आंनो बुंगोन नोंनि हिन्जावनि सिगाङाव होखारहरखागोन आं बिखौ मोजां मोननो हादों हाबाखौबो खालायनो हाया आं हले बारा गोबाव नेनो हाला दे आंखौ ला नङाब्ला हिन्जावा होखारहरखानो ओमफ्राय जागोन दे जागोन रायज्लायगोन जागोन दे जागोन नङा गाबोन रायज्लायखा नङाबा नेक्स्ट खालि मोनहैखाबायसै आं नोंनि न'आव आं धैर्य हमनायसै नोंखौ मोजां मोननायनिफ्राय धैर्यखौथ' हमगासिनो आरो माबारै होखारहर हिन्जावा नङाब्ला आं गावनो नोंसिनि न'आव थाहैखागोन मोनथिखा सफैबाय नोङो जारिमिन गोबां सम जालांबाय नों आंखौ मानो बिब्दि नुनानैबो नुयै बायदि खालायबाय दं आंखौ सैया सैया खालायबाय दं आं मायबाफोर गोरोन्थि मावफ्लांबाय नामा जारिमिन आंखौ बुंनाय नोंहा मा जादों नोंखौ बेबायदि नुब्ला आंनि गोसोआ दुखु मोनो मा जाखो जारिमिन मानो बिब्दि खालायदों नोङो बुंना मोजाङै दैमु बुं जारिमिन दैमु नोंनि सिगाङाव आंहा मोनसे बाथ्रा बुंनो दं नों आंखौ अरायबो बुंबाय थायोमोन ना दि नों आंनि खुसिनि थाखाय जाबाबो खालायनो हागौ होननानै नों मा थारैनो आंनि खुसिखौ लुबैयोना औ जारिमिन आं नोंखौ गावनिख्रुइबो बांसिन अनो जारिमिन आरो आं नोंनि थाखाय गासैखौबो मावनो हायो दैमु नों आंखौ गारनो हागोन ना आरो बिबो अराय समनि थाखाय नों बेफोरखौ मा बुंदों जारिमिन नों मानो बेफोरखौ बुंखो आंनि खारनो माबा थालांबाय नामा नोंनो आंनि जिउ जारिमिन नोंनि अनगायै थैनायानो साबसिन नोंनि अनगायै थांना थानो हाया आङो दैमु आं गुबुन सासे सिख्लाखौ मोजां मोनो आंनि जिउआव गुबुन सासे सिख्ला फैबाय आरो आं बिखौ जोबोद मोजां मोनो आंबो मोनथिस्लाब मोनासै आं बे सिख्लाखौ माब्ला मोजां मोनलांखौ आंनि मेगनाव बिनि महराल' नुजाबाय थायो आरो आं बिखौ जोबोद मोजां मोनो नों माबायदि बेबायदि बुंनो हागौ नों गावनि हिन्जावनि सिगाङाव माला हिन्जावखौ मोजां मोनो होननानै बुंनो फैदों नों जुदि बेखौ मोजां मोनो होनबा आं मा जायो नोंनि आं आंनि बुंनांगौखिनिखौ बुंबाय नोंनि सिगाङाव आरो आं बेखौल' मोजां मोनो आरो आं आंनि गोसोखौ बेबायदि खस्थ' होबाय थानो हाया जागोन जागोन नों जुदि हिन्जावनि सिगाङावनो बुंनो हायो आं आंनि गार्लफ्रेन्डनि अनगायै थानो हाया होननानै अब्ला आरो आं हिन्जावालाय नों बायदि हौवानिफ्राय मा अननाय मोनफिननो आसा खालायनो जागोन आं अराय समनि थाखाय नोंनि जिउनिफ्राय गोजानाव ओंखारलांगोन नों खुसि थाबानो जाबाय नोंनि खुसियानो आंनि खुसि नों अराय समबो रंजा खुसि थाबानो जाबाय नोंनि मोजां मोननायजों नाथाय जारिमिन आंनि अननाया गोथारमोन सानसे समाव नों आंखौ गोसोखांफिनगोन जारिमिन जारिमिन थांसै आङो मोजाङै थाबानो जाबाय थांसै आङो आरो जारिमिन जिउ जोबजासिम आं नोंखौ नेनानै थागोन नुबायना दा मोजां मोननानै हाबा जानाया बिमा बिफानि बाथ्रा लायिया आइ नों बेफोरखौ मानो बुंबाय दं आंहा बेयाव मा दाय दं मोनाय मानो दाय गैया नोंनो दायनिगिरिया नोंखौ एसेबां बुंदोंमोन बे सेंग्राया मोजां नङा होननानै नाथाय नोंथ' जोंनि बाथ्राखौ खोनासङासै बिमा बिफानि बाथ्राखौ बे सेंग्रानि आखला मोजां नंखाया होननानै बुंनायावबो नों जोंखौ फोथायाखैमोन ना माथो जाखौ मोदै हुगारनांगौ जाबायना गिदिर मानसिनि बिमा बिफानि बाथ्रा लायाबा बेबायदिनो जायो
दा मानसिफोरनि बाथ्राफोरखौ जोंफोरसो खोनासंनांगौ जाबायना बिमा बिफायासो खोनासंनांगौ जायो जोंहासो दा लासिं सिंना फिसाजोआ खारखोमालांदोंमोन सेंग्राजों होखारहरजाबाय होननानै लासिं सिंनो बिमा न'आव थाफैना दं होननानै एसेबां बुंबाय आखल गाज्रि हौवा होननानै नुवासैयानो आयै नों जारिमिननि बागै बिब्दि दा बुं जारिमिना मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि हौवा नों आंखौ न'आव थाफैनायखाय एसेबां लासिं सिं गाज्रि मोनदोंना दुखु दा मोनाय आं नोंसोरखौ गोबां दुखु होबाय आं ओंखारलांगोन बिनिफ्राय